क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुमलिगुरि गामिनि प्रदीप ब्रह्मनि नखराव रांनि गोनांथि। थांनाय दान मोनथाम सिगांनिफ्रायनो प्रदीप ब्रह्मनि फिसाजो लक्ष्मी ब्रह्मआ गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बिफा प्रदीप ब्रह्मआ फोरमायनाय बायदिबा गोबाव समनिफ्रायनो गोबां देहा फाहामगिरिफोरनो गोबां बार दिन्थिबाय, नाथाय बेरामखौ सोखानो हायाखै। दा बियो थामहिनबा लक्ष्मी ब्रह्मआ क'क्राझार एमआरएम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। दा फाहामथाय लानो थाखाय नखराव जोबोद रांखावरिनि गोनांथि जानायलाय नखराव राङारि मदद होनो हाजोबैनि जाहोनाव बिफा प्रदीप ब्रह्मआ रायजो राजाफोरनिसिम राङारि मदद बिदों। लोगोसे बिटिसि सरकारनिसिमबो बिथाङा राङारि मदद हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनहा बिथांनि दुखु आरो जारलाखौ नुनानै मदद हरनो सानदोंब्ला गाहायनि एकाउन्ट नं 264801051856 IFSC कड 00002648 बे एकाउन्ट नम्बराव राङारि मदद हरनो हागोन। लोगोसे 9957106579 जानबुं नम्बराव बिथांखौ खबर लाहरनो हागोन। लोगोसे बिथां दुखुथिया नखरा बड'लेण्ड बुब्लि रादाबनि निथुनजय ब्रह्मनि सिगाङाव मा फोरमायदों मिथिनि। आंनि मुङा मोनसे प्रदीप ब्रह्म आरो आंनो बे गामिनि जेनेबा सुमलिगुरि गामि जोंनि गामिया। आसा नखराव मा जामारदों? नखरावथ' बे आंनि फिसाजो लक्ष्मी ब्रह्मआ बिराद गोब्राबै लोमजादों। बिराद गोबावसै मास मोनथामनि एसे अभाराव थांनोबो हागौ। दा बाहाय अनेक खरसा जाबाय आरोखि, थाङो डाक्टारनाव नायबाय लामैनो, दा हामगोन बायदि जायो, थैया। बेनि उनाव लांलाय लाबोलाय खामाय दामाय गारनानैबाबो फिसाखौ लांगासिनो। दा नोंथां खुदिया बहा दं? दा क'क्राझार RM सिभिल हस्पिटालाव दं, MRM आव दङ आरोखि, फाहामथाय लागासिनो दङ। बेनि थाखाय दा माने जोंहा रांनि बेलायाव एसे माने उसुबिदा माबा गोग्लैनानै दङ। बेनि थाखाय आं माने दासिम माबाखौ लानो हाथ'वाखै आरोखि, दा डाक्टारनाव दङ। रायजो राजानो मा बुंहरो? नोंथाङा दि दा गोबां रांनि गोनांथि जादों नोंथांनि खुदियाखौ माने फाहामथाय होनो थाखाय, दा बेनि सायाव नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायहरो? आं बेनि सायाव माबाफोर मोनसे जोंनि नखराव माबा मोनसे अनसुंथाइ हरनो हायोब्ला आं फिसाखौ साबसिन माबायावहाय मोजाङाव खालामनो हागोन। दा रांनि थाखायसो उसुबिदा जानानै दङ नालाय। ओरैनो लोमजानाया मा लोमजादों? माने आथिं आखाइ बुदों, ओमफ्राय देहा माने सिथर मोखाङाव बेरदोंमोन। दा बेनो मारै जालांखो नाना मारा जालांबाय। ओंखाम जानो हाया, हासुवा, खिनाय खम, पेसाब खम बिदि जानानै दा माने उदैबो देरदों, ओमफ्राय आथिं आखाइ बुबाय नालाय। ओमफ्राय दा मानसिया बिराद सिरियासआव थांबाय आरोखि। दा मैयानि गेजेराव MRM आव सोनानै दोनथ'नाय जाहैबाय। डाक्टारा मा बुंदों? दा किडनि लिभार माने डेमेज जानानै दं जाहैबाय। दा बे खोथाखौ होनदों आरोखि। एसे खरा बे आंनि गथ'नि थाखाय रायजो राजा अननानैबाबो जा एसे हायो माने एफा दान हरलायो, बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आरो नोंथाङा सरकारनिसिम माबा आसा खालामो नामा? सरकारनिफ्राय मोनोबाथ' साबसिनाव फैगोन। दा उसुबिदा, दा सरकारा नायोब्ला मोजां, एसे फाहामथाया मोजांसिनाव जागोन, गथ'आबो मोजाङाव जानो हागोन। बेनि थाखाय आं आसा खालामो आरोखि। गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला थिनालि लावरिपारायाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि थिनालि फरायसालियाव 2021 आरो 2022 मायथाइनि गोदानै HS गिबि बोसोर आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारि सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबु दं। फरायनायजों लोगोसे फरायसालियाव गेलेनाय आरो हारिमु फोरोंनाय जायो। मुं थिसननाय प्रस्पेक्टास बिलाइखौ होगासिनो। जायखिजाया सोंलुनि थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन खालाम 9101488399 आरोबाव 9101488399। बड'लेण्ड एकाडेमि थिनालि क'क्राझार।